बेथ' मिनिथावना बिटिआर ओनसोलाव बयनिख्रुइबो बांसिन सेल जानाय गला दङबा बे जौ दखान मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जौ दखानफ्राव बांसिनहै जौ बायनायखौ जों नुवाखै गुबुन दखानफ्रावथ' दिनै अनेक सेल जागासिनो दङ दिनै जोंनि सरकार खुंनायाव बिटिआराव बबेबा हाथाइसालिया सोरनिबा बन्द होनायनि थाखाय बन्द जानाय माबा नजिर दं नामा दिनै नोंथांमोना नाय क'क्राझार बङाइगाव जोंहा हरै अदालगुरिनिफ्राय टंलानिफ्राय जेसेबांखिनि बिटिआर सोहोर दङ नोगोर दङ गासिबो नोगोर सोहोराव गोजौ गोजौ अट्टालिका लुबाय थामहिनबा दिनै क'क्राझारावनो 3 बोसोराव क'क्राझार टाउना तितागुरिसिम एक्सटेन्ड जाबाय बेयाव गोबां शपिं मलफोरा फैबाय शपिं मलफोराथ' ओरैनो खुलिया जुदि बायग्रा गैयाब्ला बे शपिं मला खुलिया गोदोनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरखौ सामलायनाय समाव बिटिसिखौ सामलायनाय समाव क'क्राझार सोहोरा 7टा मेक्सिमाम 8टायावनो बन्द जायोमोन दिनैथ' 12टाब्लाबो क'क्राझाराव दखान मोनो 24 घन्टा खुलिनाय दखानबो दङ दिनैनि थारिखआव गोबां प्राइभेट मेडिकेल कलेज बा प्राइभेट मेडिकेल दिनै गायसनबाय बेफोरथ' गोजोन जानायनि थाखाय बे जादों दा ओंखायनो बायनाय फाननाया माब्लाबाबो खमियाखै जायफोरा बायो बे बायखायो दिनैनि थारिखआव इसेन्सियेल गुड्सखौ रावबो बायालाखानो थाया दा बेखायनो बायखायो दा बिथांमोना हाथाय बाजाराव माथो बुंनो बेखायनो बिथांमोना बुंबाय थादों आरो दिनै बिथांमोना बुंदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय दानि UPPL BJP AJPनि जथाय सरकारा बिटिआरआव जेबो मावनो हायाखै होननानै दा बै मैगं फाननानै जाग्रा बा गुबुन गुबुन खामानि मावनानै जाग्रा बिथांमोननो अनसुंथाइ होनो हायाखै होननानै बुंदों दिनै 3 बोसोराव जोङो मोनसे समस्थियाव 200 अनसाय बिथांखिनि दारै 5,000 रांहै जोङो बोसोराव मोनसे समस्थियाव 200 रांहै जोङो बोसोराव मोनसे समस्थियाव 200 होमबा जोंहा 40 समस्ति होमबा बेसेबां जायो जोंहा मैगं फाननानै जाग्रा बा बायदिसिना फिसा फिसौ गला खालामनानै फाननानै जाग्रा बिथांमोननो जोङो 200 मोनसे समस्थियाव 200 8,000 सुबुंनो जोङो दायो बे अनसाय बिथांखि स्किमखौ जोङो होनाय जाबाय 35निबो बांसिन जोंहा इन्डिभिजुवेल अनसाय स्किम जोंनि बिटिआराव सोलिबाय थादों जोंथ' चेलेन्ज होदों बिथांमोना बुंनानै हो हाथाय बाजाराव जे हाग्रामा महिलारिया सरकार खुंनाय समाव 17 बोसोराव सोरनो मा इन्डिभिजुवेल होदों इन्डिभिजुवेल मा स्किम होदों दखानिफोरनो मा होदों फार्मासिस्टफोरनो मा होदों बा सोरबा फिसा फिसौ गला फाननानै जाग्रा बा मैगं फाननानै जाग्रा साहा दखान होग्रा बिथांमोननो मा होदों बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आठुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 45 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय दा बेखायनो बिथांमोना बेफोरखौ थगायनो थाखाय बेफोर बदनामखौ खोबनो थाखाय बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनो हाला नालाय हाथाय बाजाराव माने बुंलाबायदों बेथ' राजनिति खालामनायनि जेबो उद्देश्य नङा होननानै जों सानो राजनितिखौ बिथांमोना फोथांनो थाखाय नाजादों नाथाय मोनसे खोथा रायजो राजाफ्रा नायदों दिनैनि रायजो राजाफ्रा एसेबांबो जाम्बा नंला राजनैतिक भाबै एसे गोरों जाबाय मिसियर जाबोबाय जाय राजखान्थि हानजानि आखायाव जाय सरकारनि आखायाव जेबो एजेन्डा गैया हाबाफारि गैया बैबायदि राजखान्थि हानजा बा बेबायदि सरकारजों रायजो राजाफ्रा दानिया थाला दिनै जोंनि बिटिआर सरकारनि आखायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जा बिटिआर सरकार सोलिबाय थादों बे बिटिआर सरकारनि आखायाव गोबां एजेन्डा दङ जोंहा सोलोंथाइखौ जों बोरै लांगोन बिनि जोंहा एजेन्डाया रेडि रांखान्थिखौ जों बोरै जौगाहोगोन बिनि एजेन्डाया जोंहा रेडि गेलेमु बिथिंखौ जों बोरै जौगाहोगोन बिनि एजेन्डाया रेडि मात्र दान मोनसे नेबाव बिटिआरनि गासिबो रायजो राजा बा गुबुन गुबुन हारिनि सुबुङा दान मोनसे नेबाव फैगोन 2025नि 1 जानुवारि खालि जोङो बिटिआराव थानाय जेसेबां हारिफोर दङ बिथांमोननि हारियारि जेंनानि सोमोन्दै गांसे लेखा जोङो दिहुननो नागिरदों दा बेयाव नुगोन बेंगलि जाथिनि थाखाय मा जेंना दङ गुरखाफोरनि थाखाय मा जेंना दङ आदिबासिफोरनि थाखाय मा जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ लानानै जों बोरै सुस्रांनो नागिरदों जोंहा एजेन्डाया रेडि दिनै बेनिखायनो बिटिआराव थानाय 35 लाखनिबो बांसिन सुबुङा दिनै प्रमद बर' बिथांजों दङ जोंजों दङ बिटिआर सरकारजों दङ आरो फैबाय थानाय समावबो थालांबाय थागोन दिनै बिटिआराव जाबायदि खामानि मावदों जोङो बिटिआरनि गासिबो दल संगठन जातिगत आफाद थुनलाइ आफाद
धोरोम आफाद गासैखौबो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा लिंहरनानै रायज्लायदों गुरखाफोरनि समस्या मा दङ गुरखाफोरखौ जाय दैदेनो गुरखानि साहित्य सभा होन जातीय आफाद होन मा आफादा गुरखाखौ दैदेनो बिथांमोनखौ लानानै बिथांमोननि मा जेंना दङ बेखौ रायज्लायदों माइनरिटिफोरनि मुस्लिमफोरनि मा जेंना दङ बिथांमोननि जातिफोरखौ लिंहरनानै रायज्लायदों बेखिनि हाबाफारिखौथ' हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खालामबोआखै दा बेखायनो बेफोर हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना आसरित जादों जे बोरै बेबायदि सानखांनो हाखो दा बेखायनो जोंनि आखायाव एजेन्डा दङ जोंनि आखायाव हाबाफारि दङ जोंहा नोजोर दङ थांखि दङ बड'लेण्ड ओनसोलखौ गोजौआव दैखांनो थाखाय बड'लेण्डआव थानाय 35 लाख जनसाधारनखौ लानानै जोंहा गासैबो बिथिङाव जौगाहोनायनि खामानि मावनायनि जोंहा थांखि दङ आरो बेनिखायनो दिनै UPPL जों जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा लोब फैदों।